नायबाय हाबा बयलारियावहाय एकदम फास्टर मथेमबे सार्केल फास्टरनि बहाय सेंग्राफोराबो नायहाबबाय सिख्लाफोर नायबाय खिन्थु मानसिखौ नायाखै दै मानसिखौ नायाखै खिन्थु सोरखौ नायदों खानायखौ नायदों खानायखौ नायदों सोर मोजां मोनामोन नोंखौ हाबा गासिनो नायहाजोबखादों सेंग्रा सिख्ला एसटिनो माबायदि खालामदों 50 जन 100 जन 200 जन गासिबो बेबायदि खेबना लाजोबदों एक 200 जन होमबालाय नोङो नोगोर मोजांखा औ नायदो माबायदि पत्रा सिख्लाफोर खारफासिगोन ना नोंजोंहाय खानाया एसे डिजाइन लालाय खानाया जोरैबो जायो औ दे लादो दे बबेजों थाङो दे एसे बोरै खालामनोसै नामा खालामदो औ माथो नै माबायदि खालामनो साइज खालामगोन नुबाय दा बरिया जेरैबो जायो औ खानाय गोलाव नालाय औ आरो मोखांखौ फांथेना लानो नामा दे लादो दे मोखां फांथेनाय ओरैहाय दे नै मोखां फांथेनाय बियो बरिया नै माबादि नोंसिनाबो एनएल सिखादा गिर्जाया लटारि खादिनिबो ए अबावथ' हाबो ओमफ्राय दा गिर्जाया नोङो जोंना बेलाय एम्ब्रुफुर सारिबारि ए एम्ब्रुफुरावहाय हाबो नोङो औ जोंनिया बे हाफ्रामा थमास ए बे एम्ब्रुफुर बे ओरैनिया औ खोला बे ओरै खोला साहानिया ना बै खोला गिदिरा स्कुल नङा आरो खोलाहा थाराइबारि ए थाराइबारिनिया थ' हाबो नोंसिना औ ए दे एसे डाइलग होबावदो माबादि नायदो सबायाव ओमफ्राय सबायावनिलाय सबायाव थाले आङो नै बेखौनोथ' लाहार फाहार खालामनांदों खानाया एसे मडेल लाखा माबेनिबो बिया आङो मिया सबाय जोब्बाय औ डाइरेक्ट खासिना लाहाय दिनैथ' नोगोर गोसोलायखासिगोन नोंखौ दिनै फाग्लि जाजोबसिगोन नोंनि महरखौ नुनानै खानायखौ नुनानै पत्रा आदा नै एसे खानायखौ ओरै साफ्रेलायखादो औ एसे दे खानाया मडेल लाखा दे औ दा ओरैबायदिखौ लाबाय दा ओमफ्राय नै ओरैहाय ओरैबो खालामनो जायो ओरैबो खालामनो जायो नै ओरैहाय नायदो माबादि नोंखौथ' दिनै आयु हरावथ' नोगोर गोसोथोखासिगोन नोंखौ सिख्लाफ्रा पत्रा नोगोर पत्रा ओमफ्राय सिख्लाफ्रा नोंखौ नुबानो सना होनना होना दा रंलायखायो नामा दाबुंसैब्रा दे एसे मडेल लाबावदो अनजालु होनो दा नै डाइलग होदों एसे बाथ्रा थादोलाय थांसै मडेल बानायबावदो एसे नालाय मडेलसो जेरैबो जाबाय दा